खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव दोंसे खन्थाइ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना बे खन्थाइखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै। माबोरै फोरमायनो आं नोंनो आंनि थाखाय नों मा आरो सोर? माबोरै फोरमायनो नों गोरबोनि खन्थाइ, नोंनो जिउनि खन्थाइ, नोंनो जिउ, नोंनो थुलुंगा, नोंनो स्रां, नोंनो खोमसि, गासैबो खुसि, मोजां मोननाय, गोसो थोनाय, मेगनाव नों, गोसोखांनायाव नों, उन्दुनायावबो नों, साननायावबो नों, नोंनो आंनि गासैबो बाथ्रायाव, नोंनो आंनि सान मोनायाव, नों फुङाव, नों बेलासियाव, नों साननायाव, नों मावनायाव, आंनि थाखाय मोननायाबो नों, गोमानायाबो नों, आंनि थाखाय मिनिनायाबो नों, आंनि थाखाय गाबनायाबो नों, उन्दुनाय सिरि मोननायाबो नों, थाङो बहाबा, नायो बहाबा, नोंनो बैयाव, नोंनो बेयाव, माबोरै फोरमायनो आं नोंनो, नोंनि अनगाथ' आंहा जेबो गैया। एसेनोसै लोगोफोर, खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामगोन होनना आसा आरो मिजिंथिबाय। गोजोन्थों।